गिबियावनो आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। आं दिनै मोनसे फिसा टपिक बानायनानै बिबुंथि होलायनो सानलायबाय, नोंथांमोनहा अननानै खोनासंजोबदो। जाय टपिकखौ आं बानायदों, दासान्दि बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि जानाखि अर्डार फोसावदों, बे अर्डारनि सायाव आंबो फंनैसो बुंनो सानदों। जानांगौ बे अर्डारखौ नुनानै बर' सुबुं माहारिया गोसोआव जोबोद दुखु मोनदों, गुलाय गुजाय कनफिउसन जादों। बेफोरबायदि जानो हागौ, थिग बिदिनो आंबो जादों जानायालाय। बे अर्डारा थारैनो जाफुंमारगोन ना प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि बे अर्डार बायदि जागोन ना बिटिआर एकर्डनि बायदि अर्डार जागोन? दा आसोल खोथाया बेसो, बिटिआर एकर्डआवथ' डिसि बा एसपि बिसोरनि जानाखि माखासे पावार बिटिसिनि आखायाव फैबाय बिदिसो लिरनाय दंमोन। अब्ला बे अर्डारा माबोरै जाथावथाव, बेखौ साननांगौ लागा बाथ्रा। ना राजनैतिकनि खैसार बर'फोरनि गेजेराव माबा मोनसे खालामनो सानलायबाय नामा? बिदिनो गुबुन हारिफ्राथ' जोंनि मोजांखौ एसेबो लुगैयानो होनजाखायो नालाय। बिदिनो आगोलावबो गोबां फेक निउस बिदि बायदिसिना फेक निउस होनानै बर'फोरनि गेजेराव गुलाय गुजाय कनफिउसन खालामनानै होग्रा गोबां मोनबोबाय। थिग बिदिनो दाबो बिदिफोरसो जादों नामा? सोरनिबा एवथुनायाव, सोरनिबा राजनैतिकनि माबायाव बेफोरबायदि। दा जेरै खोनानो मोनदों, रायजो सभानि एमपि आवबो जोंनि बर' सुबुङा बाहागो मोनगोन ना मोना, बेखौबो गोबां मानसिफ्रा सन्देह खालामदों, डाउट खालामदों। जुदि बेबो सेख'जायोबा, जेनेरेलनि माबा पस्ट जायोबा, अब्ला जोंनि हारिया माबा मोनसे ना माबा मोनसेजों गब्लं जालांनो हमनायखौ जों नुहुरो। माबा मोनसे मोजां फिथाइ, जेनेबा आदारबो होयो नावद्राबो बुयो होननाय बाथ्राया बे जोंनि हारियाव नुजागासिनो सोरनिजोंबा आखुनि दारै आरो बियो। थिग बेखौ मोजाङै साननो थाङोबा राजनितिकनिनो भाव बायदि नुयो माथो। राजनितिकआसो बेफोरबायदि गेलेनो हायो, ओरैबा ओरै ओरैबा ओरै उल्थां फाल्थां। थिग आं दा गोसोआव गुलुं गुजुं साननाया बेनो आरो। जुदि बिटिसि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि अर्डारा एक्टिभ जायोब्ला, अब्ला जों मा बुंनांगोन? न' मर बिटिआर बा बाय बाय बिटिआरसो होननांसिगोन। बेयाव जोंहा बर'नि सरकार दं होननानै जेबो भेलु गैला आरो। अब्ला राहाया मा जाबावगोन? ना गोदान माबाफोर आफाद सोमजिबावलायगोन ना मा खालामगोन? दा जोंनि गेजेराव जोबोद साननांगौ लागा जाबाय आरो। मेलेमजिबि बिथांमोनफोराबा मा सानदों? बिथांमोननि गोसोआवसो गाबोन समनिहाफोर जा बुङो खोनासंनो मोनसिगोन। मा बुङो? अननानै नेलायनानै थादो, सोरनि बिबुंथिया माबायदि फैयो नायनोसै। आच्चा, आंनि भिडिअ'आ बेखिनिल'मोन। नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंबा शेयार खालामदो, लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। बाय बाय, थेंक्स फर वाच।